लोगोफोर मोनसे निउस नुनो मोनदों बे निउस बादियैथ' आमेरिकानि थाखाय लासिंसिं नोंथांमोना पुलवामा एटाकनि बाथ्राखौ मिथिगौ आरो बालाकट एयार स्ट्राइक बेखौ रिभेन्ज हिसाबै इन्डिया बालाकटआव मा खालामदोंमोन एयार स्ट्राइक खालामदोंमोन आरो बे एयार स्ट्राइक खालामनायाव सासे पाइलट अभिनन्दन बर्धमान बिथाङा मा जादोंमोन मोनसे F-16 फाइटार जेटखौ गावख्लायदोंमोन ना F-16 गावनि मिग सिरिजनि एयारक्राफ्टजोंनो मा खालामदों बिथाङा F-16 मोनसे जोबोर गिलु बालु फाइटार एयारक्राफ्ट आरो जोबोर हाइप खालामनानै बेखौ गोजौ खालामनानै इउएसए बुङो जे F-16 फाइटार एयारक्राफ्टआ जोबोर गिलु बालु स' पाकिस्तानाव F-16 फाइटार एयारक्राफ्ट दङ आरो बै फाइटार एयारक्राफ्टखौ मिग सिरिजनि जोबोर पुराना एयारक्राफ्टजोंनो अभिनन्दन बर्धमाना मा खालामदोंमोन बेखौ गावख्लायदोंमोन आरो बे F-16 फाइटार एयारक्राफ्ट होनबानो गुबुन हादरफ्रा गियो नाथाय बे फाइटार एयारक्राफ्टखौ इन्डियानि सासे पाइलटआ गावख्लायदोंमोन आरो बिनि उनाव बिथांनि एयारक्राफ्टआबो डिस्ट्रय जादों नो डाउट नाथाय साननैसोनि गेजेरावनो इमरान खाना बेखौ हगारनानै होनो गोनां जादोंमोन बेबादिनो मोनसे जाथाय जापरिजियावबो जादों इउक्रेननि जापरिजियाथ' खावसे बाहागोआ रासियानि आखायावनो दङ नोंथांमोना मिथिगौ आरो बे जापरिजियाव मोनसे F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ बियो मा मिसाइल स्ट्राइक खालामनो नागिरनाय मिसाइल एटाक खालामनो नागिरदोंमोन बै ओनसोलाव निश्चय रासियानि मोनसे बेसफोराव एटाक खालामनो नागिरदोंमोन जानांगौ बै समावनो रासियानि एयार डिफेन्स सिस्टेमा बेखौ मा खालामदों इन्टारसेप्ट खालामदों बेबादि निउस नुनो मोनदों बेयो बेसेबां सैथो बे दाबो कनफार्म नङा लोगोफोर नाथाय रासियानि जि निउस एजेन्सि टास बेवहाय फोसावनायखौ जों नुनो मोनदों टास रासियान निउस एजेन्सि जाबायदि जोंनियाव जेरै PTI दंना बेबायदि आरोना स' बै टासआव फोसावनाय बादिबा बै जि F-16 फाइटार एयारक्राफ्ट जायखौ इउक्रेननो इउएसए हरदों गुबुन हादरनि हेफाजाबै हरदों फार्स्ट खेब हिसाबै माखासे फाइटार एयारक्राफ्ट दं दा F-16 इउक्रेननियाव बै फाइटार एयारक्राफ्टनि गोबां ट्रेनिंबो होबाय आगस्टनिफ्रायनो ट्रेनिं होगासिनो थादोंना बिनि सिगांनिफ्रायनो आगस्टआवबो मोनसे बेबायदि क्रेश जादोंमोन बबेखानि बेयो मिसाइल एटाकआव जायाखै होननानै बुङो इउक्रेना मानि थाखाय जादों मिथिया बैहाय पाइलटआ जिउ जोबदोंमोन दासिम F-16 फाइटार एयारक्राफ्ट गंनै डिस्ट्रय जाबाय आरो जुदि जा जों निउस नुदों बे जुदि सैथोबा दासिम इउक्रेननो हरनाय फाइटार एयारक्राफ्ट F-16 गंनै नष्ट जाबाय जोबस्रांबाय आरो मोनसेखौथ' रासिया गावख्लायदों होननानै दाबि खालामदों दा बिदिब्ला जाय F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ मा होनना बुंदोंमोन इरेसिस्टिबल जायखौ रावबो लाखिनाया होबथानाया इन्टारसेप्ट खालामनो हाया नंगौ बे फाइटार एयारक्राफ्टखौ दिनैसिम मिडल इस्टनि रावबो हादरा भियेटनाम मिडल इस्ट आफ्रिकानि जायफोर दुर्बल हादर बै हादरफ्रा दिनैसिम गावख्लायनो हायाखै आफगानिस्तान वार इराकनि दावहा बेफोर दावहायाव बै फाइटार एयारक्राफ्टखौ गावख्लायनो हायाखै नो डाउट खारन बै हादरफोरनियाव ना एयार डिफेन्स सिस्टेम मोजां दं ना मोजां कमान्डर दङ ना मोजां मिसाइल ब्रिगेड दङ ना एयार डिफेन्स ब्रिगेड मोजां दं बिसोरनाव बेबायदि जेबो गैया बेनिखायनो मिडल इस्टनि कान्ट्रिसफोरा बिसोरखौ दिनैसिम गावख्लायनो हाफेराखै नाथाय इरान बादि हादरजोंबो इउएसए दिनैसिम थोंजों दावहा नांफेराखै स' इरान बादि हादरजों जुदि थोंजोङै जुदि दावहा नाङोबा थारैनो F-16 मोनसेबाबो डिस्ट्रय जागोन खारन इराननियावबो मा दङ एयार डिफेन्स सिस्टेम जोबोर मोजां दं इन्डिया बादि हादरजों दिनैसिम बे फाइटार एयारक्राफ्ट दावहाखौ नांफेराखै नाथाय डग फाइटआवनो मा जाबाय F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ अभिनन्दन बर्धमाना डिस्ट्रय खालामदोंमोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो रासियानि जि पावारफुल एयार डिफेन्स सिस्टेम बै एयार डिफेन्स सिस्टेमनि बबेबा मोनसेजों बेखौ इन्टारसेप्ट खालामदों माजों खालामदों बेखौ दासिम निउसाव जों नुनो मोनाखै नाथाय बे आमेरिकानि थाखाय जोबोर लासिंसिंनि बिसय जाय F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ गोबां गोजौ बाथ्रा बुंनानै बिसोर गुबुन हादरनो फानदों इउरपआव फानदों नाथाय बेखौ रासियाया इन्डियाया डिस्ट्रय खालामनानै प्रुफ खालामबाय जे F-16 फाइटार एयारक्राफ्टआबो माब्लाबाबो प्रुफ नङा माने एटाक प्रुफ नङा बेखौ जि एटाक खालामनाया बेखौ इन्टारसेप्ट खालामनाया बेबायदि जेबो नङा लोगोफोर थारैनो F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ रासिया जुदि इन्टारसेप्ट खालाममारदोंबा आरो बे बाथ्राया सैथो जाथावना खारन F-16 फाइटार एयारक्राफ्टआ जेबो बेबायदि गावख्लायनो हायि फाइटार एयारक्राफ्टआ नङा लोगोफोर बे जाबाय हाइप खालामनानै फानो इउएसए बेखौ मा खालामो बहुत गोजौ दिखांनानै फानो आरो दा बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय इउक्रेन रासियानि दावहायाव जि F-16 फाइटार एयारक्राफ्ट हरदों मोजाङै फुल फ्लेजेड ट्रेनिंखौनो मोनाखै इउक्रेननि आर्मिफोरा एयार फर्सआ बा बेखौ ट्रेनिं मोननायनि उनावबो बेखौ दावहाथिलियाव मोजाङै लानसान खालामाखै नाथाय बिनि सिगांनो इन्टारसेप्ट खालामजाबाय नोंथांमोना थारैनो बुजिदों जुदि थारैनो एयार फर्सनि जुदि वार जायोबा रासिया इउक्रेननि गेजेराव इउक्रेननि फाइटार एयारक्राफ्टफोरा बांद्राय गोबाव जोरनाय नङा आरोबाव मोनसे फाइटार एयारक्राफ्ट दंना F-35 F-22 Raptor
बैफोरबायदि एयारक्राफ्टखौबो हरनाय टारगेट लादों नोंथाङा मिथिगौ F-35 एयारक्राफ्टजों माबायदि इजराइला हेजबुल्लाखौ एटाक खालामदों सिरियायाव एटाक खालामगासिनो थादों बमबारि खालामगासिनो थादों बै F-35 एयारक्राफ्टजों नाथाय बै F-35 एयारक्राफ्टआ इउक्रेननि दावहाथिलियाव मा रासियानि एयार डिफेन्सनि सिगाङाव मोनसेबाबो डेस्ट्रय जायाना निश्चय बेबो जागोन लोगोफोर खारन बेफोरबायदि हाथियारा दिनैसिम इन्डिया रासिया बायदि हादरजों चीन बायदि हादरनि एयार डिफेन्स सिस्टेमनि सिगाङाव फैफेराखैनोखा बेनिखायनो बिसोरखौ मा सानना लायो जोङो माब्लाबाबो फोजोबस्रांनो हाया फेजेननो हाया बेबायदि सानो नाथाय बेखौ रासिया थारैनो प्रुभ खालामनानै होबाय बेबायदि बुंनांगोन आरो स' बेनोमोन खौराङा स' F-16 फाइटार एयारक्राफ्ट जाय एयारक्राफ्टखौ इन्डियाबो मोनसे समाव बायनो नागिरदोंमोन नाथाय इन्डियानो हराखिसै नाथाय पाकिस्ताननो फानदों बियो नाथाय पाकिस्ताननो हरनाय बै F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ इन्डियानि सासे सुपार पाइलट अभिनन्दन बिथाङा गावख्लायनानै प्रुभ खालामबाय जे दिस इज नट एटाक प्रुफ बेखौ माने एटाक खालामनो हाया बेबायदि जेबो नङा लोगोफोर बिदिब्ला नोंथाङा बुजिबाय